खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश रामसियारि बे समाव राजखान्थियारि जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिया गुबुन गुबुन बियाबफोराव सोलिबाय दं थिग बेबायदिनो बनरगाव बियाबावबो मैयानि सानाव जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिदों थिग बेबायदिनो सासे बिपिएफ राजखान्थि हान्जानि थामहिनबा पाटगाव लाइमोन बिपिएफ नि नेहाथारि लेब्रा बसुमतारी बे बसुमतारीया बिपिएफ नागारनानै बिजेपि राजखान्थि हान्जायाव जगदान जानानै गोख्रों गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया बनरगाव बियाबाव लोरबांनिफ्राय लोरबां जालांबाय, दुरबलनिफ्राय दुरबल जालांबाय आरो फैबाय थानाय समाव देरहानायनि मिजिं गैया, आसा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों। बे समाव पाटगाव लाइमोन बिपिएफ नि नेहाथारि लेब्रा बसुमतारी बिथाङा जोंनि बनरगाव समस्थियाव जोंनि बिपिएफ दोलोखौ जों बिराद दुरबल नुहरदों। माने फिउचाराव देरहागोननि बिराद आसा खम। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव बनरगाव बियाबाव लोरबां जाबाय नामा, लोरबां जालांबाय नामा बनरगाव बियाबाव, जायनि थाखाय बे समाव बिपिएफ राजखान्थि नागारनानै बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जायाव गोबां लाइमोनफोरा जगदान जानायखौ नुनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो मैयानि सानाव बनरगाव बियाबनिफ्राय गोबां लाइमोनफोरा राजिब ब्रह्म थामहिनबा एमसिएलए राजिब ब्रह्म बिथांखौ मोजां मोननानै बे समाव लाइमोनफोरा जगदान जादों आरो बे बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे लाइमोनफोर बे लाइमोनफोरा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बनरगावआव लोरबां जालांबाय, दुरबल जालांबाय, जायनि थाखाय बे समाव फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिया बिपिएफ राजखान्थि हान्जाया जेनखागोन, सासेबो मोजां दैदेनगिरिबो बेवहाय गैला आरो बे समाव बिथांमोना जेनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। बे समाव पाटगाव बिपिएफ लाइमोननि नेहाथारि बिथां लेब्रा बसुमतारी बिथाङा बुंथिबावदों जे आं रावखौबो गाज्रि मोननानै बे समाव बिजेपिआव हाबाखै, बिपिएफ राजखान्थि हान्जाखौबो आं बे समाव गाज्रि मोननानै सोरखौबा दुखु मोननानै हाबाखै, नाथाय बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाखौ आं मोजां मोननानै राजिब बांगाल थामहिनबा राजिब ब्रह्मखौ बे समाव मोजां मोननानै आं बिथांजोंनो खामानि मावनो होनानै फैफिनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लेब्रा बसुमतारीया। चेनेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जोङो दा बिजेपि दोलोआव फैनायानो जाबाय माने जोंनि बनरगाव समस्थियाव जोंनि बिपिएफ दोलोखौ जों बिराद दुरबल नुहरदों। माने फिउचाराव देरहागोननि बिराद आसा खम। दा जोङो पाटगाव इउथनि जों जानानै बे जोंनि टिमा खेबथाम खेबब्रै बिराद सावरायबाय, ओमफ्राय सावरायनायनि गेजेरजों जों नुहुरबाय आरो माने जों बिजेपिनि अनगा माने जेबो पार्टिखौनो साबसिन नुहुरासै। जेनेबा बेखौ साननानै जोंबो फैबाय आरो बिजेपिआवनो। जों रावखौबो गाज्रि मोननानैबो फैनाय जायाखै बा सोरखौबा दुखु मोननानै फैनाय जायाखै। जों बिपिएफनि जेनेबा जोंनि सिगां दैदेनगिरिफोरखौबो जोङो जेनेबा रावखौबो दुखु मोनाखै। जों गावनो खुद माने जोंनि टिमानो माने इउथनि टिमा माने खेबथाम खेबब्रै सावरायनायनि गेजेरजों जोंनि राजिब सारनि खाथियाव फैनाय जाबाय आरो। साबैसे जयेन जाफैखो? जोङो दा गासै 18 जन सेंग्राफोर जों जयेन जाफैदों। माखासे दंबावो बिसोरखौ जों लिंबोनाय जायासै, फैगोन बिसोरनो लासै लासै। नोंथाङा मा बिबानाव दंमोन? आंथ' सिगांबो आङो इउथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन, दाबो सेक्रेटारियावनो दंमोन, खिन्थु आं दा नागारनानै फैनाय जाबाय आरो। बाखि माखासेफ्राबो बिदि बिबान गोनां गोजा नामा दिनै? औ माखासेयाबो बिबान दं, बिदिनो सोरबा भाइस प्रेसिडेन्टआव दङ, ओमफ्राय आंनि गाहायाव सेक्रेटारिफोर दं, बिदिनो एक्जिकिउटिभ मेम्बारफोर दंमोन आरो बिसोरखौ लानानै फैनाय जाबाय आं दिनै।